Hey guys, welcome back to my channel. Nontonमोनखौ आंनि गोदान मोनसे चेनेलाव फिन खेनसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जादों माने आं मबाइल गोदान लादों आरोना बेखौनो नोंथांमोनजों आनबक्सिं खालामनो नागिरदों। स' भिडिअ'खौ मोजां मोनोबा जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय आरोना। स' आं दायो मबाइल गोदान लादों नालाय ओंखायनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो सानबाय आरोना। भिडिअ'खौ मोजां मोनोबा नायबाय थादो गाइस। नैबेनो आरोना मबाइला नै रेडमि MI रेडमि आरोना। स' जोंहानि आइया बियो होदों आरोना आंनो जोंहानि आइया होदों आरोना बायनानै। स' बेनो आरोना आंनि गिफ्टआ आंनि आइया होदों आरोना जोंहानि आइया। स' बिराद मोजां मोनदों आङो बिराद लानो गोसो जाबाय थादोंमोन आरोना मबाइल गोदान ओमफ्राय जोंहा आइया होबाय आरोना बिनि थाखाय जोंहा आइखौ स' माच होयो आङो। स' बिराद मोजां मोनदों आङो माने आंना मबाइला एसे गाज्रि जाबायमोन आरोना ओंखायनो गोदान लानो सानखाबाय थादोंमोन ओमफ्राय जोंहानि आइया होबाय आरोना। स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं देखायनोसै। दावराव खालामगासिनो बिथिंगालिहाय चार्जारबो दंफायो आरोना। मबाइला बेनो आरोना नै रेडमि आं मोजां मोनदों आरोना नैबायदि कालार लुबैखाबाय थादोंमोन आङो ओमफ्राय बेखौनो मोनदों ओमफ्राय मोजां मोनदों आरोना गाइस। स' नोंथांमोना माबायदि मोनखो अब्लानो जाबाय आरोना गाइस। आंथ' बिराद मोजां मोनदों आरोना नै रेडमि आरोना। ओमफ्राय बियो मा होनो 6GB रेम आरोना 6GB रेम बे मबाइलाहाय। स' बिराद मोजां आरोना। ओमफ्राय कभारबो लाबोखादोंमोन आं नै कभार मबाइलनि नैबेखौ लाबोदोंमोन आरोना माने जोंहा सना दङ नालाय ओंखायनो गोलैबा सोलिबा बायनि हिसाबै नैबेखौ लानाय जादों आरो कभारखौहाय। सिगांनि मबाइला बारा क्वालिटि मोजां फैयामोन आरोना ओंखायनो नैबेखौ लानाय जादों। ओंखायनो भिउफोराबो बारा फैयामोन क्वालिटि मोजां होनो हायिनि थाखाय ओंखायनो नैबे मबाइल गोदानखौ लानाय जादों आरोना गाइस। स' नोंथांमोना बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय था आरोना बिदिनो आं नोंथांमोननि सेराव मोजां भिडिअ होनो नाजाबाय थागोन आरोना। स' दा आं मबाइल गोदानजोंनो भिडिअ खालामबाय थादों। नैबे भिडिअआ मबाइल गोदानजों खालामनाय आरोना माबायदि नुखो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना नोंथांमोना। नैबे दा खालामबाय थानाया मबाइल गोदानजों खालामबाय थादों आङो। स' माबायदि नुखो कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना। स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो हायोबा शेयार खालामनानै होबानो जाबाय। सोरबाफोर चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय दे गाइस। स' दिनैनि थाखाय बाय बाय।